ख्रिस्ट'नियाव अनलायग्रा लोगोफोर, बे देवबारनि सिबिनाय हाबाफारिफोरा जोंखौ फोरोङो दि जोङो इसोरनि होनाय बान्थाफोरनि सायाव फोथायजाथाव सामलायगिरिफोर जानो गोनां। इसोरनि गाहाम रावा जोंजों जुजियो आरो जोङो हमदांनो गोनां दि जों रावबो जोंनि जिउनि बिगोमाफोर नङा, नाथाय जोङो सामलायगिरिफोरल'। जोङो सानसे नङा सानसे इसोरनो हिसाब होनांगोन बे बान्थाफोरनि सोमोन्दै। सेथि फरायनायाव जोङो खोनानो मोनो, आम'स नाबिया इजराइलफोरनि गासैबो गाज्रि खुंगिरि आरो लोबैसुला सामलायगिरिफोरखौ गोख्रोङै सोंखारिदों। बेबादिनो गोबांथार फालांगिरिफोरा गोरिब सुबुंफोरखौ थगायनानै गोबांथार मुवाफोरखौ गोबां रांनि बेसेनाव फाननानै जिरायनाय सानफोरावबो गावसोरनि मुलाम्फाखौ दिहुनदोंमोन। आम'स नाबिया बिसोरखौ रोखायै बुंदोंमोन, इसोरा बिसोरनि गेजेराव गोख्रैयैनो बिजिरनाय लाबोगोन, मानोना इसोरा गोरिबफोरखौ नासयनाय नुनानै गनायनानै थानाय नङा। बिनि फोरमायनाया जोंनि थाखायबो गोख्रों आरो रोखायै फोरमायो जे जोङो इसोरनि फिसाफोर महरै जोंनि जिउ खुंनाया नंगौ, थार बिजिरनाय आरो अनसुला जानांगौ। गोथार पाउलुसआ नैथि फरायनायजों तिमथि आरो गोदोनि खृष्टानफोरखौ फोरोङो, इसोरनि जोथोन लानाया बयनिबो थाखाय। बोखांजानाय एबा बासायजानाया इहुदिफोरनि थाखायल' नङा, नाथाय गुबुन गुबुन जातिफोर एबा सुबुंफोरनि थाखायबो। बेनिखायनो गोथार पाउलुसआ गोख्रोङै बुङो दि आरज गाबनायाव गासै संसारारि गोनांथिफोरखौ लाफानाया मोजां। जोंबो इसोरनि गाहाम बाथ्रानि सामलायगिरिफोर। जोंनि फोथायनायखौ गाव गावनि थाखायल' दोननो नाङा, नाथाय गुबुनफोरनोबो फोरमायनांगौ आरो बेबादिनो जोङो बयनिबो थाखाय आरज गाबनो गोनां, जाहाथे बयबो इसोरखौ फोथायनायाव गोख्रों जानाय बायदि आरो इसोरखौ सिबिनो रोंनाय बायदि। आरो प्रभु जिसुआ गाहाम बाथ्रायाव जोंनो मोनसे सोमोनांथावै थगायसुला सामलायगिरिनि सल'माजों फोरमायदों। बे सल'मानि गिबि नुनाया सोमोनांहोयो, मानोना जिसुआ सासे थगायसुला सामलायगिरिखौ बाख्नायनाय बायदि नुनो मोनो। अदेबानि प्रभु जिसुआ बे सामलायगिरिनि थगायनायखौ बाख्नायाखै, नाथाय बे सामलायगिरिया गावनि गोरोन्थिखौ गनायनानै लादों आरो गावनि उननि जिउखौ थि खालामनो थाखाय राहा दिहुनदोंमोन। आरो बेबादिनो जोंनि प्रभु जिसुआ जोंखौ बुंदों, जुदि बे संसारनि फिसाफोरा गावसोरनि अरायथा नङै उननि थाखाय साननायाव, थिरांथा लानायाव आरो राहा नागिरनायाव एसेग्राब सोलो गोनां जानो हायोब्ला, सोरांनि फिसाफोर, इसोरनि फिसाफोराबो जोबनो गैयै समनि एबा जिउनि थाखाय साखाफारा जानाया जोबोद गोनांथार। बेखौ प्रभु जिसु ख्रिस्ट'आ जोंनो फोरमायदों। बेबादिनो इसोरनि गाहाम रावफोरा थोंजों मोनथाम रोखोमै जोंनि जिउआव नायबिजिरनो थाखाय फोरोंदों। सेथियाव, एसे थासारियावनो फोथायजाथाव जानो गोनां। प्रभु जिसुआ जोंखौ फोरोङो दि फिसा फिसौ थासारिफोराव फोथायजाथाव मानसिफोरनो गिदिरसिन बिबानफोरखौ होनाय जागोन। जोंनि जिउनि बांसिन बाहागोआनो फिसा फिसौजों बानायजानाय आरो बेफोरावनो नोजोर होयै खाबुफोर थायो। मोनसे मोजां सोदोब, हामबाय होनाय, सोरनिबा थाखाय आरज गाबनाय, नसुंसेनि थाखाय हेफाजाब होनो आखाइ फोलावनाय। बेबादि गोथौ अननायजों मावफुंजानाय बेफोर फिसा फिसौ हाबाफोरखौ जोंनि इसोरा बेसेन होयो। नैथियाव, जों जोंनि इसोरारि स्पिरिचुवेल फुंखाफोरखौ मोजां सोलोजों बाहायनांगौ। फोथायजाथावै सामलायगिरिया गावनि इयुननि थि खालामनो थाखाय
गावनि आखायाव थानाय गासैखौबो बाहायदोंमोन। बे सामलायगिरिनि मावनाया जोंनो मा फोरोङो? जोंनियाव बेसेबा गिदिरथार इसोरारि धोनफोर दङ, जेरै इउखारिस्ट, इसोरनि बाथ्रा, साक्रामेन्टफोर, फोरबो जिसुनि टाबारनाकेलाव दंनाय आरो गिर्जानि लामा दिन्थिनायफोर। बेनो जोंनि थार इसोरारि धोनआ। मा जों बेफोरखौ बेसेन होयो नामा? साननो गोनां खृष्टनियाव अनलायग्राफोर, थामथियाव जोंनि जिउनि थाखाय फोरबो इसोरनो हिसाब होनांगोन। इसोरनि गाहाम रावा रोखा। सानसे समाव जों साफ्रोमबो इसोरनि सिगाङाव गसंनांगोन। बै सानखालि जों बेसेबां रां खामायदों, दोनथुमदों एबा गोबांथार बेबादि बेसादफोर सोरजिदों, बेफोरो जेबो ओंथि गोनां जानाय नङा। गोनांथार बाथ्राया जाबाय इसोरा जोंनो गथायनाय बाथ्राखौ जोङो माबोरै बाहायखो? मा जों जोंनि बोर एबा बान्थाफोर मोननायफोरखौ खालि जोंनि मुलाम्फानि थाखायल' बाहायदोंमोन नामा? ना जों बेफोरखौ उदाङै अननायजों गुबुनफोरनि मोजांनि थाखायबो बाहायदोंमोन? मा जों इसोरखौ गोसो गोरबोजों सिबिदोंमोन नामा? ना जों सानै बिगोमाफोर, इसोर आरो बेसादारि धोनखौबो सिबिनो नाजादोंमोन नामा? आंनि आंगो लोगोफोर, दिनैनि सिबिनाय हाबाफारिया जोंनि थाखाय मोनसे गोसोखांथि महरै खामानि मावो। जों इसोर आरो रां मोननैखौबो सिबिनो हाया। जों नामावल' सामलायगिरि जानो हाया। इसोरा जोंखौ सम, रोंग'थि, सावस्रि, धोन आरो खाबुफोरजों बोर होदों। बेफोर इसोर होनाय बान्थाफोरा गाव गावनि थाखायल' नङा, नाथाय गुबुननि थाखायबो। ओरैनो गारनो थाखाय नङा, नाथाय अराय समनि थाखाय इसोरखौ बाख्नायनो आरो सिबिनो थाखायसो। बेनिखायनो फै जों सानफ्रोमबो बाउसोमनाय सामलायगिरि महरै जिउ खांनो नाजादोनि आरो इसोरनियाव हेफाजाब बिदिनि।